खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन गासिखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय संनाय खावनायनि भिडिअ जाहैलायबाय आरोना। ओमफ्राय दिनै आं मा संगोन नायदो बिदिब्ला लावजों आलु ओमफ्राय ना फ्राय एवगोन आरो नाखौबो सायनानै लाखाबाय। ओमफ्राय नै नाया नै सायखांखाजोब्बाय आरो ना फ्राय एवगोन लाव आलु ओमफ्राय दावदै संगोन ना फ्राय एवगोन आरो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफ्रा। साराया दुंबाय आरो दायो थाव होनोसै। दायो दुंबाय इयाव थाव नैयाव ना फ्राय एवगोन आरो नैयाव आरो नाखौ खेनसेनो एवबा बुरजाद्राय जायोना एरनो मोजां जाया ओंखायनो आरो एसे उनाव एवसिगोन। नाया मोजाङैनो मोनबाय बिथिंबो दावदै एवगासिनो आरो नै दावदैयाबो मोनबाय खांसे ना एसे थानायखौ एवबावनानै नै खांसे दायो नाखौ खांसे नाया जाजाना जाखाबाय स्रेम स्रेम फ्राय जाखाबाय आरो ना। ओमफ्राय नैबे दावदैखौ ओंख्रियाव होसिगोन आरो ना एसे थानायखौ होबावबाय। ओंखाम संनाया राजाखौ मायाव दोनदों राजाया गेलेगासिनो आरोना। ओमफ्राय मेथाइबो जादोंमोन माथो खालामनो आरो उफाय गैया रावबो गैया नालाय। जोंबो ओमफ्राय रायज्लायहरबाय थादों आरोना। ओमफ्राय आंबो रायज्लायहरदों रावबो गैयाना ओंखामाथ' संखानांगोन जानो थाखाय। आं नागिरदोंमोन आरो बिस्कुट होबाबो नांलायलायामोन। ओमफ्राय दा नै गेलेग्रा होनानै दसे थाबाय। राजायाबो मोनबाय दायो खांसै आरो आङो नाखौ एवखांजोब्बाय दायो नाखौ एवखांबाय आरोना। ओमफ्राय दायो ओंख्रि संसै दावदै एवनाय थावावनो एवनोसै आरो संसै। दायो एसे खोबना होनोसै दायो जेबो होथ'वाखै आरो दायो नै बेवहाय दङ बानलु सामब्राम गुफुर देनाय मस्ला मस्लि ओमफ्राय आरो हालदै संख्रि दंखायो बेयावनो इयाव जमा होबाय। दसे खोबबावनोसै खांना नायफिनबावनोसै मारै जाखो नै ओंख्रिया बरिया जाबाय। दसे रेबहोबावनानै दै होनोसै ओंख्रिखौ दसे खोबहाबना दोनबाय ओमफ्राय दसे थानानै दै होनोसै। नै दायो मोजाङै रेबबाय दायो दै होनोसै आरो दसे। दायो खोबना होनोसै आरो दसे गोबाव गोदौथोंसै। ओंख्रिया एसे रानहांबाय एसे नाफ्लेनानै दै एसे होनानै दावदैखौ होनोसै आरो दायो मोजाङै नाफ्लेना लानोसै आरो गोदौबाय दायो दावदैखौ हरनोसै आरो दायो दावदैखौ हरनोसै दावदैखौ हरबाय आरो आं दायो दसे गोदौथोंसै। दायो गंगार दुन्दिया होनोसै बेखौ गोलावैनो होनोसै आङो गोथाव नुबाय लोगोफोर दसे गोदौनानै खांसै। आंनि ओंख्रिया मोनबाय आरो एसे रानथाबहांबो जाखाबाय खांनोसै दायो।
नायदो आरो लोगोफोर बरिया टेस्टि जाखाबाय बिराद गोथाव जादों ओंख्रिया ओमफ्राय नै ना फ्रायाबो स्रेम स्रेम बिराद मोजां जादों जानो नै ओंखामबो खुरना लाबाय आरो आङो नै मोनखांजोब्बाय लोगोफोर नै जानोसै आरो नै ओंख्रिया बिराद गोथाव जाखादों जानोसै आरो दायो नै आं दायो थोरसि हायना लाबाय आरो जानोसै बिदिब्ला आं जानोसै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय लोगोफोर